MGN रेगानि गेजेरजों जे अंगनबादि सेन्टार लुनाय बिटिसि सरकारनिफ्राय दिनै क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव दिनै जों बेखेवनाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ लादों। क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकआ 10 लाख करि मोनसे अंगनबादि सेन्टाराव हमनाय जादों। जोंनि क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकआव गासै 31टा लुफुंजागोन। बिनिनो दिनै माखासेया बेखेवजाजेनबाय आरो माखासेया बेखेवजागोन खुब साननैसोनि उनावनो। दा बेबायदि हाबाफारि जागासिनो दङ सारा बिटिसिआवनो। आं बिनि थाखाय मानगोनां बिटिसिनि चिफ मिनिस्टार प्रमद बर' बिथांखौ साबायखर बावदों। बिथाङा जे बेबायदि मोनसे इनिशिएटिभ लानानै दिनै जायफ्रा गाहायै बिमा रावजों सोलोंथाइ लानाय फरायसाफोर जायफ्रा बेबायदि अंगनबादि सेन्टाराव थाङो, सिगाङाव बेबायदि खुनु न' गैयामोन, सोरबा क्लाबाव खालामोमोन, सोरबा रायजोनि न'फ्राव खालामोमोन, सोरबा मिस्ट्रेसनि न'फ्रावनो खालामोमोन। बेबायदि स्थायि बेबायदि खुनु न' गैयामोन। दिनै बे आंखाला सुफुंजाबाय। गोबां जायगायावनो नांगौ, फारि फारि खालामलांगोनखौ जों मिजिंथिदों। दा बिनि थाखाय आं बिटिसि सरकारखौ साबायखर बावदों। लोगोसे रायजो राजाफोरखौबो खावलायदों बेबायदि मडेल अंगनबादि सेन्टारखौ जे गामियाव जे मोनबोबाय बयबो जेन' जोथोन लायो। उन्दै उन्दै गथ'फ्रा जेन' बावहायनो मोनसे थासारि जेन' मोनो। थाखोसेयाव थांनायनि सिगांनो बावहाय 1, 2, 3, 4 सोलोंजेननाय, अ आ क ख सोलोंजेननाय बेबायदि थासारिखौ बाहाय मोनजेनगोन। आरो बिनि उनाव बिथांमोना फैगौ बोसोराव जाहाथे थाखोसेयाव नाम लिरहैयोब्ला जेन' बेबायदि मोनसे थासारि मोनहैखायो। जुदि थाखोसेयाव डाइरेक्ट जुदि थाखोसेयावसो थाङोबा सोरबा गाबहैनाय, स्कुलाव थांनो बानाय, गिनाय बायदिसिना जायो। जेरै प्राइभेट स्कुलफ्राव होनायनि सिगां जों नुयो सोरबा प्ले स्कुलाव थाङो, किडजि स्कुलफ्राव थाङो, बेबायदिखौ जों नुदों टाउन सहराव। खिन्थु जोंनि गामि लेभेलाव जाहाथे अंगनबादि सेन्टारावनो फैनानै बेबायदि थासारिखौ जेन' मोनखायो। बिनि थाखाय सरकारा जे बेबायदि मोनसे हाबाफारि लादों बेनि थाखाय आं साबायखर बावो। दिनै गासैबो क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङावनो दिनै गासै 12टा बेखेवनायनि मोनसे हाबाफारि दङ जोंहा। आरो बिनि उनाव बाखिखौबो जों बेखेवलांगोन। गासै 31टानि गेजेराव 18टाया लुफुंजाबाय, बाखियाबो जोबसिगोन। दा बेबायदि फारि फारि बेखेवलांनायनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ लानाय जादों।